যতনা হামबाय এই सिनिया যত मानजांनाय दं যতনা हामबाय ते बुबाग्राना हामबाय मारो तामिमाले तिप्रामथा नि सुप्रिमो सिनि आबुबाग्रा तिनि बिनि दागिमानिफ्रायनो जों दिनै बुरै दं दा याप्रि सोलायो याप्रि बारा खमायो बोसोरखांनि राजनैतिक बा बोसोरखांनि इलेक्शन नतुयनाय जों खाबा सालायजा ते साक्टार लायजा बुबाग्रा सामानि जे तिनि 44टा ब्लक दंग तिनि पलिटिकल नियाबो 44 ब्लक पलिटिकल डिस्ट्रिक्ट दं तिनि 12टा ओ 12टा डिस्ट्रिक्ट नतुयनाय तिनि TWF अब उनका 27 तारीख चिनी डिस्ट्रिक्ट कमिटी ने चिनी सेमिनार है उनके तब तीन 16 तारीख 16/8/2022 तीन सेमिनार जो तो जागन सेमिनार में पंगो 44 ब्लॉक बाक्सा जगह उनका तीन खलाया हुई नहीं ताई 2-3टा ब्लॉक बाकी तो नहीं अब उनका खना खलाई जातना तीन चिंगो सेमिनार अकक न तंगो चिनी बुसकांगनी मासो फाइनाय मासो चिनी राज्य सम्मेलन दंगो और राज्य सम्मेलन चारि तिसानानि बागैनो तिनिनि सेमिनार ताई बुसकांगनि इलेक्शन नतुय विलेज कमिटी विशेषकर विलेज कमिटी निर्वाचन विधानसभा निर्वाचन तुई सेमिनार ताई चिनि संगठन चांगाखाई राखनानि बागै अ सेमिनार ताई केसांगांखाई चिनि 19 तारिखो महाराजा वीर विक्रम किशोर मानिको बहादुर बिनि बर्थडे न पालायनानै बमहाके पालायनानै अब अ सेमिनार बिसिंतिनो कक सानानि हिनाय जों अब गासा नारक लायजाक दिनि हिंगांखाय जों अर बागमा ब्लक कमिटी जों फायलायजाक बागमा ब्लक दिनि सेमिनार सोलि दङ अ सेमिनार को काहमखायनो जों खालायलायखा तामि हिमालयफोराव जतनो साकथाल तारलायजा त्यो बागमा ब्लक हिंगांखाय तामि हिमालय अरव जों सायमानो अरव चिनि राज्य सरकारनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बरमगोनां रामपदनि एलाका कठिन लड़ाई खालायना हिनिनो बरक तेबो कक सालायजा ताम हिमालय जे सोबनो बरक क्षमता दंफानो बंनि जे कक सामानि बेलायखै ताताल बेलायखै बंनि बावटा जे कक रिमानि मते कक नारगिया जे कक सामानि मते कक नारगिया आबनि बागैनो बरक दिनि बिनि एलाका फानो उंथन बिनि एलाकाओ तंफ्ला लायजा बिनि एलाकाओ बनो बरक हिसाबै चाजाक लाया तासारा बिनि एलाकाओ बरक मानिया बरक जे बीजेपी रक जे ताताल कक साइतमानि एवं IPF टी बीजेपी क्षमता तंफानो जे बीजेपी रक जे थकाय थांमानि आबो तो साइमान दङ जे IPF टिनो बमहायके थकायके तिप्रालेन दिना हिनाय तिप्रालेन नि तु शब्द लाइमाया तिप्रालेन दिना हिनाय तिप्रालेन नि कक विधानसभा कक साइमाया अब सारा तिप्रा बासिनो साइमानो अरन बरकतेबो साइमानो जेहेतु अरबो बरमगोनां रामपद जमातेनि एबा एलाका बा बबो अर फायनाय जे लाल मथा तिप्रा मथाना लाल मथा हिमारो अब बेलायखेनो अब सेलेंमासि कक लाल मथा बोतांगि लाल मथा हिन जे अरबो चिनि जे तिप्रा मथाओ जे CPM रक फायै योगदान खायो नै न लाल मथानो सुदो तिप्रा मथाओ जे CPM रक योगदान खायो आबया तिनि कांग्रेस बो योगदान खायो जरा CPM खाय दंगायरो एवं BJP बो योगदान खायो IPF बो योगदान खायमानो जत जागानो योगदान खायमान जत जाग जे जानजानि खुचि मते जानजानि हामजा मते खायमानो फेबा तिप्रा मथा सिमिया तिप्रा मथाना हामजागैनो CPM खायो खायते तैफानो से तिप्रा मथाना हामजागो जे आगे कचां खिउं तनारो जतनो तिप्रा मथाना हामजागो बुबाग्रा हंगे कक नकरै सारा तिप्रा राज्य न बुबाग्राना हामजागो बुबाग्रानि बिसिंतैनो ग्रेटार तिप्रालेण्ड मानाय आलादा राज्य मानाय बुबाग्रानि बिसिंतैनो अजात दफा मोथां जाकनाय हिनिनाय आलादा राज्य मानाय हिनिनाय ता बुबाग्रानि न हामजागो फाय दङ अर ओ बेंगो खाय सामानि न जों बेलायखि नासलेव अर लाल मथा हिन सामारो आबन तिनि अ सेमिनारनि बिसिंतै अ कक न आं सेलेंमान बादिकार जानगो अ लाल मथा हिमानि न तिनि फुनुगुरिनाय हिनिनो चिनि बुरि रक कगरिखा जे बिनि अ लाल मथा हिमारो बिनो बंनि जे प्रतिश्रुति रिवै जे कक नारगिया उंमारो तिनि फुनुगुरिनायनि आलादा राज्य बा ग्रेटार त्रिपुरालेण्डनि बागै सामुं तांनानि हिनिनो चिनि बुरि रक साक्तालायजाक बोसोरखांनि ADC विलेज कमिटी निर्वाचन बेलायखि साक्तारनाय बेलायखि सामुं तांनाय हिनिनो कक बेलायजाक हामबाय आसुखो ओंसिथुं